बो बो थांबायना एथ' गोजान मारै उन्दैयाव कुसुमाव फैयोना जिरायना फैयो गन्थङा बिस्किलाव नायनो गन्थङा बिस्किलाव आपेलसो ना सना खावलाया बे आपेलसो बियो आपेल इसे बा गसाइ गावनि आरो थांबावनांगौ एथ' गोजान हनै फुनथोंबो बोरैबा बिसिनाव माबानि साखुमानि नै सोर फैदों नै आदैया जि साइज खाने बेबो सियारा ग्रे ग्रे होननायखौ मोजां मोनोदां इसे खाफालसिम खानाया ना बे फोथा थुनायसिम फैलाय नागिरो नै बेयाव खानायानो गैया ओरैबो ओरै एसे सानफ्ला बायदि ओमफ्राय नै बिदिया जेराव बेखौ होनदां नै बिसिम फैनाय खानाया खानाया बिसिमोनथ' उन्दैयाव मावफैयोमोन बिसिम